आरो UPPLआ मानो देरहानांगौ बेखौलाय मिथिखाजोबा होमबा मिथियाबा दा बेखौ मिथिनानैसो दावहायाव ओंखारदों नङा होमबा दावहायाव ओंखारबाय जेला दा नोंथांमोनखौ बुजायनांगौनि सम गैया नोंथांमोनासो दा जायफोर दाबो आद्रा दंबावो न'आव थाबोदों जों दावहायाव दाबो ओंखारबोआखै बिसोरखौ बुजायनानै बे दावहायाव ओंखारबोनायनि खामानि मावनांगौ नोंथांमोनासो नांगालफ्रा मा सानदों सिमां नुदलाबायदों हाग्रामाया दा टिभिफ्राव ओइ BPF गभर्नमेन्ट दागोन 25टा 30टा देरहागोन होननानै एखेबारे बखिलागासिनोसै आरो बेखौ लानानै जायगानि नांगाल खालामग्रा मानसिफ्रा नंगौ नामाबो नङा ओजों गामि सिङाव जायफ्रानाखि BPF खालामो देवानिफोर बेयाव थाङो बेयावबो UPPL नांगालानो गैला बिसोरसो मिथिगौ दा दै गांजोब्बाय बबाव BPF दंबावो गैला देरहालाखौबो मिथिखाबाय जायगा जायगा मा खालामदोंनो ओंखायनो दा बे BPFनि मानसिफ्रा जोंनोथ' होखाला नोंसोरो नाथाय सुरेश दैमारिनोबो होनो मोना नांगौबा बिबाराव होदो होनना बुंलागासिनो दं BPFफ्रा बुंगासिनो दं नांगालफ्रा बुंगासिनो दं थारमाने गावसोर जेननायखौ मिथिबाय बर' मानसिफ्रा बिबाराव हरोनो थिनबा होगोन नामा होआ बेखौनो दा खिथाहैदो नांगालनि रायजो राजाफोरनो सोरबा गामियाव ओरैबायदि बायरा जगतजों लिंक गैया नांगाल नारि नांगाल आंहा गोरिबनि न' गंसे मोनदों माबानो मोनदों सेमोन बैसागु बेदर मोनजादों आंगारा होनलायनाय दं आरो दा गामि सिं सिं थाबायबा मा जायगा जायगा नांगालनि एखेबारे गामि दरसेयाव साफा गाहामल'सै थेवबो नांगालनि फ्लेग गायलायनानै थायो नागारा बिसोरखौ खिथाहैदो नोंथांमोननि ओनसोलाव BPFनि मानसिफ्रा BJPनो भट होनो थिननाय बाथ्राखौ खिन्थादो माखौ नांगाल खालामबाय थादों BPFनि मानसिफ्रा BJPनो भट होनो थिनगासिनो दं नाथाय रायजोफोर बेवहाय 50,000सो मानसिफोर दङ भट होग्रा मानास सेरफाङाव भटआ जागोन 40,000सोल' नङा होमबा जों नाफाम जाग्राफ्रा 17,000 17,000 बेसेबां भट जागोन 13,000सो भट जागोन नाथाय दिनै बे 13,000सोनि गेजेरावनो जोंनो देरहानो 12-13,000ल' भट नांगौ दे खालि नाफाम जाग्राफ्रानो 10,000 भट खमैबाबो 10,000 भट सुरेश दैमारिनो होगासिनो दं मानास सेरफाङाव 10,000 भट खालि नाफाम जाग्राफ्रा आरो गुबुन हारियाबो जोंनो हाजार भट होगासिनो दं दा खमसे खम सुरेश दैमारिया 17-18,000 भट लानानै देरहालांगासिनो दं हिसाबाव जों मोनगासिनो दं BJPआबो देरहाया गेजेराव बिबारनि मानसिफ्रा जोंनि मानसिफोरखौ लोगो हमनानै मा बुंदोंमोन मिथिबाय गुबुन हारिनि भटखौथ' मोनगोनलै बे शिबनाथआ बुंदोंमोन गुबुन हारिनि भटखौ मोनगोन नाथाय बर' भटखौबो 3,000सो मोनदेराबा देरहानाय नङालै आङो होननानै बिबाय बायदोंमोनबो मानो होनो जोंलाय जोंहा मानास सेरफाङाबो देरहानांगौ सुबाइजाराबो देरहानांगौ पुरियाबो देरहानांगौ आरो 2021नि एप्रिल दानाव जानो गोनां MLA इलेक्सनावबो जोङो देरहानांगौ जोंनि MLA जानांगौ गभर्नमेन्टआथ' जों जेरैखिया दागोन दायोबा जों मा मावगोन BTR सुक्तिखौ मावफुंगोन BTR सुक्तियाव मा लिरनाय दं सानजाहा सिमा बारायनांगौ 1100टा गामि गोदान सोनांगौ गंफा गंनै गामि दानख'गोन 100-200टासो बारा सिन्था खालामनांगौ गैया दा माबा फोसावलाबायदों मोनखानाय गामिखौ दानख'नो नागिरदों मादों जोंहा बे आदा सानसुमायाबो नोंथांमोननि बिजिनिनिनो फैनानै माबा फैलाबायनानै जे लेक्सार होयो आं माबा फेसबुकआवबो नायदों फेसबुकआव माबा 20 जन गाहामल' ज'दों बेवहायनो चिफ गेस्ट जालायनानै लेक्सार होयो बियो आसाम मा होयो माबा गामि दानख'जोबनोसैनो आलादा रायजोआ जालानो बेबादि इसेबां गोरों मानसिया गोजाम मानसि आन्दलन दैदेनबोनाय मानसिया मानो बिदि खोथाखौ बुङो नङै बाङै खोथाफोरखौ आलादा रायजोआ BTRखौ जों गोरोबथा खालामनायखायनो जालालायनो बिराद बाथ्रा बेफोरजों जेबो खोथा गैया रायजोफोर समा सोलायलाङो नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार जानानै थाबाय थानाय नङा प्रमद बर'आल'नो आन्दलन खालामनाय नङा UG ब्रह्मआल' आन्दलन खालामनाय नङा रन्जन दैमारियाबोल'नो आन्दलन खालामनाय नङा जेरै बर'फ्रा मोनसे समाव आन्दलन खालामदोंमोन बेनो सब समाय आन्दलन दैदेनाखै
जोंनि फिसा फिसौआ 15 बोसोरनि उनाव आन्दलन खालामनानै जुदि आलदा रायजोनि दाबि खालामबा बेखौलाय सोर बबे आयेना होबथा हानांगौ खुनु शक्तिया हमथानो हाया बेखौ आरो गामि दानख'नायाबो दानख'वा 100टा 200टासोल' गामि दानख'गोन बाराद्राय गामि दानख'नाय नङा बेबो खोला जिंनिखौसो सिंनिखौ दानख'वा होमबा जोंना 1100टासो हाबगोन 1100टा हाबोबा गासै 54टा समष्टि जागोन 54टा समष्टि जायोबा 6 जन नमिनेटेडजों 60सा सोद्रोमा जागोन 60 जन सोद्रोमा 60 जन सोद्रोमानि गेजेराव जोंनिया माने मा जागोन गासै 6टा जिल्ला जानोसै 6टा जिल्लानि गेजेराव आरो महकुमा जानोसै बिजनिया महकुमाखा नङा होमबा मोजां मावोबा मा थिग दं गाबोनलाय जिल्लाबोथ' जानो हागौ नङा होमबा दा बेफोरखौ जों नांगौना नाङा इउनिभार्सिटि जागोन बेखौ नांगौना नाङा थाखा 1,500 कोटि थाखा फैगोन भारत सरकारनिफ्राय नांगौना नाङा नांगौबा बिटिआर एकर्डखौ मानो होबथादों बिटिआर एकर्डआव हाग्रामायाबो सहि होदों साखि हिसाबै जेदिन सहि होदों आंबो दंमोन हाग्रामानि खिथु उनाव जिरायगासिनो आं हाग्रामाया नुसनाखै आंखौ बेनिफ्राय ओरै अमित माबा ओरै रन्जन दैमारि गोविन्द प्रमद बर' गासैबो सहि होयै आसामनि सेक्रेटारियाबो होबाय चिफ मिनिस्टाराबो होबाय जोबनायाव हाग्रामानो होफैबाय अफिसारा नोंथाङाबो सहि होदो हाग्रामाया सानदोंमोन खोमा गाव सहि होनांनाय नङा सहिया होनो थिनबाय नालाय बे अमित शाहनि सिगाङाव बोरैथो सहि होआब्लानो थानो सहिया होबाय होखांनानै जेला बे सुक्तिखौ गथायलायनानै हेन्डसेक लालायलायो होमबा आंखौ नुनानै हाब आदाबो दं माथो जाबाय आरोखि दंब्रा आं दहायनिफ्राय नोंनि उनाव दं नोंनि सहि होनायखौ नायबाय थादोंब्रा आङो होनबाय आं मोजांबो मोनदों दा नोंबो सहि होबायबा ज' मावलायदिनोलै होनबाय आं खिन्थु ओइदिननो बाहाय मा खेल सासा नायनायसै मा जायो जाखाबाय आरो बेवहाय नायनायसै बे खायलें बुंदोंमोनब्लाय साननैसो बिटिआर सुक्तिया जाफुंबा आलदा रायजो बादि जाखाबाय होननानै जोंबो मोजां मोनदों ज' मावलायबालाय खिबाजानि हाग्रामायानो सिब जाफिनोमोन दिनैबा नाथाय भुला खालामनानै लाबाय बिटिआर सुक्तियाव जेबो गैया आं गैया बेवहाय बेखौ मावफुङा आं फेलें खालामगोन आं होनलाबायनानै गोदाव सोराव दा बेनिनो गाज्रि मोननानै इमानुवेला बिजेपिआव खारबाय बिश्वजित दैमारिया बिजेपिआव खारबाय हेमेन्द्रनाथ ब्रह्म एक्स एमएलएआ इउपिपिएलआव जयेन जाबाय आरो अनेक बिपिएफनि केडार नेताफ्रा दिनै जों जयेन जानाय सिङाव जागासिनो दं सायाव जायाखैबाबो सिङाव जोंखौनो मदद होगासिनो दं दा बिनि गोरोन्थियाव दिनै बिपिएफआ भुगिनसै भगबाना बबावबा 17 बोसोर सासन खालामनाय दलखौ मानो अयनाय खालामनो होननानै बबावबा अनफ्लबाय हरोबा मोनब्रै मोनबासो सिट देरहानो हागौ हाग्रामाया आरो बे अननायखौबो मोनाबा जिर'बो जानो हागौ हाग्रामाया खिन्थु बिजेपिआ मोनसे मोननै देरहागोन आरो मानास सेरफाङाव रावखौबो देरहानो नाङा जोंनि मानसिफोरखौ आं खावलायबाय दस्रा जेखि जाया जोंना मानास सेरफाङाव আজি জিএসপি को जिखाब नोवारे বিজেপি को जिखाब नोवारे और বিপিএফ तो जिखी जाबई नोवारिब आपनालोके जाने नाय বিপিএফৰ কৰ্মকৰ্তা সকলে এতিয়া গাঁৱে গাঁৱে সোমাই কৈ আছে যে বিপিএফ বোলে নিজিকে এই কাৰণে বিপিএফক ভোট নিদিলেও আপোনালোকে ট্ৰেক্টৰত ভোট দিব নালাগে পদুম ফুলত ভোট দিব লাগে বুলি গাঁৱে গাঁৱে সোমাই কৈ আছে আমাৰ বিপিএফৰ মানুহ